बेसेबा धंस जाजोब्बाय आयै बार्थडे बयालाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायखांना लाग्रो थाबाय बुथे टाइमफोरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर मोजां माने मा मोजां बुंनो आरोना लोगोफोर बिराद माने दाखालिनिफ्रायनो गगा मोननानै नोंथांमोनावथ' आं खोन्थाखादोंमोन गगा मोनदों होननानै ना गुरै गुरै दैना आरो दिनै माने माथोआनो बेलेग धरननि जालायदों आरोना लोगोफोर हांसो गारामा ओरैनो माने रावफोरानो मोजां नंखाया आरो गगा मोनना होथेबाथ' दा बुंसै आरोना एकदम चेन्ज जाखायो ओमफ्राय लोगोफोर बिराद खस्थ' मोनदो माथोआ रायलायनायाव ना गारामाखौ हब्राव हब्राव मोनदो आरोना ओमफ्राय रायलायनो खस्थ' मोनदो अब्लाबो माने ब्लगखौथ' खालामनांगौ नङा होमबा लोगोफोर बेनिफ्राय आङो नै देलायस्रां लोबस्रां स्र' आरोना फुङावनो दिनैयो बिराद माने साफा सुफा जाबाय गानबाय जोमबाय लोगोफोर एसे देलायस्रो देलायनानै लाबाय साइस गैयाबाबो ओमफ्राय माने लोगोफोर आङो बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय होमबानो बुजिना मोनगोन आरोना लोगोफोर बिराद गगा मोनदोंलै लोगोफोर गाज्रि मोननाङा आरोना माथोखौ थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै थौ दायो नै दिखां हाया आंखौसो माने सियारखौबो लाफा होनहरलायबाय आरोना ओमफ्राय आं सियार गंथाम लानानै थांगासिनो दं आरोना ओरैहाय मासे गिलिरसै ब्लग बानायनोसै र' इसे ब्लग बानायनोसै मिनिस्ट्रा लायलांबाय आं दायो लोगोफोर मोनफैबाय आरोना जोंहानि आइ बिखुनजो लाहानावनो माने बार्थडे दं आरो बाबुनि ओमफ्राय नै साजानायफोरा जाबायानो बिलकुल थिग जाजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माथोखौ एसे बोरैबा मोनदों र' इखौ दा खिथागोन आइ बिखुनजोआ जाहैबाय आबानि बिनानाव जायो आरोना लोगोफोर जोंहानि बिहावनि बिनानाव गामियावनो गोलैदो ओमफ्राय बिनि फिसौलानि बार्थडे दङ इखौ न' खाथियावनो ओमफ्राय नै लोगोफोर जि मोजां दे फैदो दे आयै बार्थडे बयाबो एगजाम दंमोन नै दा साफुराथ' फैथारदो आयै सिखा लाखाबाय रेडि जाथारबाय नै र' दा लागोन आया बिबैफोरा खाथियाव फैनांगौब्रा आखाइ खबनो ना गसाइ मोजां मोनोना हिन्दी होबावबायसो मालाय मामिया दे लगायदो दे टपि ओइ बाबायाबो जा फायदो बाबा ओइयाव थायो खाथियाव थायो वाव गसाइ बरिया सोरबा फेसबुकार सोरबा इउटुबार होआबा जायो दे I love you. दे आखाइ खबदो मा आखाइ खबदो मा आखाइ खबदे दे आखाइ खब आनसिया मा जाखो आं आनसिया बार्थडेयाव गाबबायसो ओइ मा जाखो नै आदाखौबो दौदो बाबुखौबो दे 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 이거 니거 든다. 이거 된다 봐. 네. 아비 이거도 이거 아비는. 이는 밥. 자, 타라 하야비야. 아비야 제만. 네, 가우당너도 दौदो दौखांबाय आयै टमिटा जाजोब 네. 하면. 바바 누구? 바바 그다 그랬어. दे दे आबैनो दौदो दे जिलापिखौसो दौनांगोन आबैनो हनै आबैनो दे 네, 지야. नैनो जाबाय जोंहानि आइ बिखुनजो आरोना जोंहानि बिहावनि बिनानावा बेनो ओमफ्राय बिनिनो फिसौलानि बार्थडेमोन आरोना लोगोफोरनि न' खाथियावनो आरोना नाहरलायबानो माने नुलायलायबाय थायो ओमफ्राय इयाव माने गोदान हादानाव आं थाफैनाया लोगोफोर नै आइजों एकदम लोगो मोनफैथारदो आरोना बिखुनजो एखेथार महराबो समाबो आबानि बिनानावलाय आबा बायदिथार सेम जोंहानि बिहावजो एखेथार नुवाखै गन्थंफोरा जि गोलावखा बुरैबाबो थोजाबावनाय बिराद साफा आयै गैला गिफ्टआ सेलायलायसो हनै देलां देवा
Jadi ini foto kan nih foto. Oh, jadi di sana. Rồi mà đi sao đi? Sai bờ, sớm kia giả khen vào khỏi, màn chưa sớm kia sai bờ sớm kia khen đi. Nhung go. Cái này liền ra hay không mẹ? Mình sẽ lao với thằng này phải thằng đây ơ. Cái xe cái bộ máy chính đây. Cứ xung đây. Sao vậy sao? Bạn để bôi trong phần là đông. Ra phải năm mà hay. Thằng bố bay sẽ hay nơ để bây giờ bọn gì hăng. Nô khô bố. Nó cứ bỏ đưa đi ra. Này được ba. Chà, bạn đi bôi ăn chứ kiểu súng mà. Nền ní thắc này nó bị ra chín thắc là măng đã. Đi lưng được đấy. Ai ơi, bạn đi bôi lại mấy xe. Hua cái đàn này đi. Porikayaw लासै लिरो गोसा लिरनायनि बोर होला नाय गोमनानै थायो गोसा लिरलाय माबा लिरनायनि दासो मोनफैदो नानिमोन गारि मोनाखैमोन हा ट्रेना लेट जादो एसे एसे लेजि दे जादो दे आबा सुर स्कुलनिफ्राय दासो आबा स्कुल थांदोंमोन एबिनो ओमफ्राय सोरनि बार्थडे गावनिसोनो आदा गसाइनि बार्थडे ना दे लोंदो दे माबा सिरिप बायदि नैनो बेसेबा ना गुरनानै नै धंस' जाजोब्बाय गारामायानो होथेजोब्बाय रायलायनो हाया मोनदो दा ना माखाया लायबायना खबाइ ना माखा रोगाबाय नै दाना जाना होबाय गोरनायानो रायलायनो हाया नाया गुरबाय थिगसे नै दा हाया ओमफ्राय गाबोन थांथ' ना गुरो गाबोन थांबा नांगौ दा गाबोन नलबा तु दाइन बेलासियाव बानायनो दै होना लाबोखोना माखा बे आबाखौ इदि होनबाय थानाङा गाइखेरा नोङा साहाखौसो होनदो सापातनि थाखाय जादोंनो नोङा बायसानि गाइखेरा इदि नङाना मस्थ' गथा जायो मार मोजां इसान गाइखेरा ओमफ्राय सापाता बया दा दे लोंसाबदो जायो बया मोननांला आरो बया मोननांला दे आब' खावला गिदिर नै बार्थडेनि दाउला खासि ज्राव बुथारगारबाय आरो दे थैना थैयाखै थैबाय माथो मावबाय दं इनो लांबाय थायो दे माबार फुथारदो माला मोनजागोनहाय बे थै सेलेजि दहायनो फुङावनो रेडि जाखानांगौ जाबाय दाबो नै दायो लोगोफोर साहा ता लोंखांबाय आरोना ओमफ्राय लोंखांनानै एबार संनाय खावनाय एकदम लाहार फाहार जगाल आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मा ओंख्रि संगोन मा मागोन ओमफ्राय रान्दिनियाबो नै बिथाङासो बाव बरिया संखानांगोन दिनैयो दाउलायानो दासो गोदादो बिजना एसे लेजि ओमफ्राय नै अरजुखौ जरायना लाग्रोनोसै र' लोगोफोर नै ओंखाम ओंख्रि संग्राया बारायलायबाय आरो नै आंना सानै बारायदो ओमफ्राय नै जा मेन सुपार हिट भाजा एवग्राया दांफैबाय जिबायदि गोथाव जाखायो नै जोंहानि बिबोनांनि भाजा संनाया ओगारखाना होजोब्बाय आं ओमफ्राय नै बिथाङा बानलु देग्रायाव गोलैदो हायो नर सेराव मोनाखैथ' नोङो ओमफ्राय नै बिखैजाय दाउ लकेलजों आलु एवानदो लोगोफोर नै बरिया नुखादो गोजा माबा मैसो बेदर बायदि नुलायथारदो नै मैसो लकेल मैसो लायदोंमोन बागाननिफ्राय आरिखौबो नांगौ दानि गथ'फोराथ' मैसोखौ बारा फात्ता मोननाय नंला गोदो जों जायोमोन नालाय जोंबो दानिया जाला ओरैनो लायनांगौब्रा इस नंगौ मार मोजां माबा नुखादोहाय बिराद मोजां नुखादो बेदरखौ मोनजोब्बाय लोगोफोर ओंखाम ओंख्रिफोरा ओमफ्राय मोनायाव खेबसे देखायस्रानोसै नै जाबाय दालि जहल ओमफ्राय नै जाबाय कबि आलु बिलाहि लाब्रा मटर ओमफ्राय बै जाबाय दाउखौलाय सोर खिथिबावगोनसै होनलाय बे नै जाबाय दाउ लकेल नै बा जि बरिया नुखादो
संग्राया मेंबाय बेसेरा एसे साखिलायलांबाय नै नै गोथाव जागोन ना जायाखै नायदां संनायफोरखौ जाग्रोनांगौना सिगां बेलेगा जादालायखौ आं जायो ग्लाबबा ग्लाबनो होनलाय बखिनायफोरा दाउ लकेलमोन बिराद साद जादोंमोन जायै जायै जाजोब्बाय मानसिफोरा दा जोब्बाय आरो जोङो